रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो बाय लोगोफोर बेवाय असे दे निस बेवाय असे माबायदि फट' लादों नुबाय लागा रेडि बेवाय असे दा बिनानावनिया बेवाय असेजों होबाय रावबो बिदि लानो हाखादा बेवाया बिनानाव औ ओंखारगौ ओमफ्राय सोरबा बिदा फंबायनि गेजेराव आंनि मेसेजआ आरो बेनै सोरबा न'खराव बिदा फंबाय साब्रै साबा दङबा जाहाथे बिसोरो जोंनि आं जेरैहाय दिनैहाय बेवायजों अनलायनाय होननाय मोनसे मेसेज हरनो नागिरदों बेबायदि न'खराव बिदा फंबाय गोबां दङबा आं खावलायगोन आरो जों जेरैहाय अनलायदों बेबायदिनो अलवेज मा होननानै बुङो बेखौ अनलायनांगौ होननानै बुंनाय जादों थेंक इउ आच्छा बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै दंफैयो आङो जोंनि गामि साखाथियावनो थानाय नर्थ गान्दाबिल गामियावहाय ओमफ्राय दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला जोंना ब्रादार जोंसार हाज'वारिनि गोथार जुलि दङ हाबा ओमफ्राय दा हाबाया ओरैबायदि गिदिर ओमफ्राय दा बेयावनो आङो दंफैयो आङो नोंथांमोननोहाय एसे भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों मानो होनना बुङोब्ला बयबो नायनो एक्साइटेड जायो बेजों लोगोसे नैरैहाय जोंना आदामोन ओमफ्राय बेयावहाय मोनसे सेल्फि पइन्ट खालामनानै होदों नै ओरैहाय फट'बो लानो हागोन ओमफ्राय जोंना नै आदा दङ फट' लागासिनो ओमफ्राय आङो देखायनि सिङाव हाबलांनि दा हानायखिनिखौ आरोना ओमफ्राय नैबेयावहाय गोबांथार जायफोरा हाबा जानो फैदों माने बिसोरो बेयाव रेस्ट लाथ'दों रामरस आदाजो ठीक छ भेरि गुड ओमफ्राय जोंना नै ओरैहाय दङ आदा रिमल माबाफोर दंबाय नामा ओमफ्राय नै ओरैहाय डक्टरबो दं ओमफ्राय जोंना बिथां बस दङ नै एल'समेन बिथां दंफैयो नै माबाफोर बुंनाय नामा हाबायाव जाथ'वाखै दा जानाय जाथ'वाखै उनाव मोनजासिगोन बस'नाय जायनि फुलावहाय आं बुंथ'ले आरो ने आब' दा बेबायदि आरोखि ना बयबो रेडि नै हाबा जानो मोजां दा ब्रादार नै दंफैजोबोलै ब्रादारमोना दा बिदि आरोखि ना ओमफ्राय आं देखायनोसै सिङाव माबायदि ओमफ्राय नै बिसोरो बिदा फंबाय गोजा आरोना बेबो बिदा ओमफ्राय नै बेबो बिदा ओमफ्राय नै बिदा देरसिन जाहैबाय माने फंबाय लैसिन आरोना ओमफ्राय दा बिसोरो बिदाफोर जाहैबाय नै देरसिना बे ने आंनिबो देरसिन दङ औ ओंखारला माथो जोंना आंनि न' खाथियावनो दंहैयो बावबायसोमोन सयजनावहाय औ ओमफ्राय बे लास्ट जाहैबाय औ सयजन बिदा फंबाय आरोना गोमखा ओमफ्राय नैबेनो लैसिन आरोना जोंना बेवाय जासिगोन आङो दा बिदि आरोखि नै ओमफ्राय जोंना नै ब्रादार सावथुन मुलुगनि एक्टरसो जाहैबाय बिथाङाबो बिजुथ' मोजां दा ने औ दा बेबायदि आरोखि मा ओंखामालाय जाबाय दा खेबसे जाबावगोना दस्राखा दा बेबायदि आरोखि दा लोगोफोर नायनानै लादो नै बिसोरो बिदा फंबाय गासै 6 जन आरोना ओमफ्राय सासे देरसिन बिदाया फैयाखिसै ओमफ्राय बेलेगाव थांनांबाय ओमफ्राय दा नायनानै लादो नै आं एसे देखायनोसै आरोना दा बियो लास्ट फंबाय लैसिनि हाबा जाहैबाय
ओमफ्राय नै बेनो जोंना हौवा गोदाना जोंसार ब्रादार ओमफ्राय नै ओरैहाय जोंना नै बेवाइफोरा आं बेवाइ जाहैबाय ओमफ्राय नैबे गासैबो टटेल बेयावनो ज' ओमफ्राय जोंना हनै बे एसे देरसिन जाहैबाय देरसिन दंबावो बे देरसिना फैयाखिसै ओमफ्राय नै जोंना आनैया बेनो आरोना नायदो नै दा टटेल 6 जन आरो बिदा फंबाय ओमफ्राय बिब'फोर 2 दा बेबायदि आरोखि ओमफ्राय सासे देरसिना खारबाय अ दा नायदो बेबायदि आरोखि नायदो दा जोंबो ओंखामखौ जाबाय आरो हाबायावहाय ओमफ्राय आंजों लोगोसे दङ नै आदा ओइस अन्थाव बेबो सेरदहरा जाग्रासोखा ना मा बुङो माने जानाय समाव ना ओरैबायदि मोजां जानांगौनो बाङालिफ्रा जेरै जायो जेबो गैयाबाबो दालिजों ओरैबायदि गोथाव संनानै जायो बिसोरो जोंनावथ' हाबानि नामाव मेरला दङ बेखायनो जाफुनायावहाय नोङो खोथा बुङोबा जानाया आद्रा जायोनो बेखायनो जानाय समावहाय बारा रायलायनाङा थेवबो जोंहाथ' खोन्थानांगौ नालाय बेखायनो रायलायनोसै जागोन रायलायगोन ओरैबायदि जागोन ओमफ्राय दा जाबाय आङो नै सखै जिल होनो आरोखि सावथालनि जोंना नै बिजु ब्रादार जानायाव गबाव खाबायसै आरोखि ना ओंखामनिफ्राय बांसिन जाखा सेकेन्ड हौवा गोदान ने ओमफ्राय नै नायदो ओरैहाय जोंना बेसेन 26 राइडार बिजामादैफ्रा मा जायो नुहुराखै मोजां देखायहर बेदराखौ माने केमेरामोन बेनानो बांसिनखा आरो नैबाव दंबाव खुरैसे आदा बिहरबावगोनसो नोंनिया नै आरो बेबायदि प्लेटनि जाबावगोन बियो ओरैहाय दङ नै जोंना ब्रादार बडि बिल्डार माने मथायाव देन्जार आरोना दा जोंबो जानोसै आरोना होमबा जानायाव बारा खेबलाबाय थाजाथ'आ आरोना ओमफ्राय बेवाइया मा होननो गोसो आं मा होनबावनांगौ बेवाइ असेखा जाहैबाय ने माबायदि ओरैबायदि क्लस ने जाबाय आदा राजिबनि ओमफ्राय बे जाहैबाय आदा ओइस अन्थाव बिदा फंबाय बिसोर बिमा सासेनि फिसा ओमफ्राय नै ओरैहाय बिनानाव दंबावो माबायदि मोनदों गोसोफ्राव चेनेला मामोन नामा बुंहरदो आं चेनेलानो थैनानैसो दं मिजि ब्लग्स आच्छा माबोरै थैखो टाइम मोनाखिसैना भिडिअ रेगुलारलि होबाय थानो ओंखायनो गैला एबार बानायफिनदो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय दिनैनि हाबाया इन्टारेस्टिंआनो आलादाखा आरोना दा बेबायदि आरोखि